फादार लास्ट माने जोंहाथ' ख्रिस्टमास फैगासिनो एक्सुवेलि नोंनि बादिबा ख्रिस्टमासआ फैगासिनो ख्रिस्टमासआ माबायदि जानांगौ नोंनिबा जेरै जोंहा दिनै बाइबेल फटआव जि मोजां बुजायदों नोङो बेखौ ओरैबायदि मोजां मोनदों आं फादार दा बेखौ ख्रिस्टमासनि मुङै माबा मोनसे मेसेज होगोन होननानै आसा थाबाय फादार दिनैनि बाइबेल फटआबो ओरैबायदि मोजां मोनना मोजाङानो जादों ख्रिस्टमास होननानै बुङोब्ला जिसुनि फैनाय समा जों बयनिबो थाखाय रंजानायनि सम आरो जिसु फैनायजों लोगोसे जों गोबांथार बोरखौ जों मोननो हागोन आरो ख्रिस्टमास होननानै बुङोब्ला जोंनि थाखाय दा दसे जोङो इंलिसाव बुङो एडभेन्ट हिन्दीयाव बुङो आगमन माने ओमफ्राय बर'आव फैगौ बोथोर होननानै बुंनाय लोगो लोगो जों बेखौनो जोङो खालामो सोरबा जोंनि गेजेराव मानसि गिदिर फैगोनब्ला जों एसे थामथिम जायो थामथिम खालामो दा बे फैगौ बोथोरा थामथिम खालामनायनि बोथोर थामथिमा माखौ थामथिम खालामनांगौ जिसुआ बबेयाव फैगोन जिसुआ फैगोन जोंनि मैखुनावसो फैगोन जोंनि मैखुनावसो फैगोन जोंनि न'खराव फैगोन दा बे हिसाबै जोङो साफा खालामनांगौ माखौ मैखुनखौ जोंनि मैखुनखौ साफा खालामनांगौ नैबे खामानिया जोंनियावहाय फैयो मैखुनखौ जों साफा लाखियोबा थारैनो फोरबो जिसुआ जोंनि मैखुनाव फैगोन जोंनि न'खराव फैगोन जोंनि न'खराव बासा लागोन आरो जोंखौ बे दैदेनगोन जोंखौ बे गावनि खालामनानै लागोन आरो बे गावनि बोरखौ जोंनो होगोन नाथाय जोङो गावनि मैखुनखौ साफा खालामालासिनो थायाब्ला माने मा जागोन जों लेथ्रा जागोन एबा जोंनि मैखुना पापजों बुंफबनानै थायोब्ला जिसुआथ' फैगोन नाथाय जों बेखौ मोननो हानाय नङा बे जोंनि मैखुनाव हाबनाय नङा बेयो थांफिनगोन नैबेबादि जागोन दा बे हिसाबै ख्रिस्टमासनि सिगां गावनि मैखुनखौ साफा खालामनानै लाग्रोनाया गोदान खालामनानै लानाया बियो जोंनि थाखाय जोबोद माने गोनांथि दङ आरो बिसेस माने जोंना केथलिक हिसाबै बर'दिन बोथोराव जोङो गिबियाव गोसो सोलायनो हास्थायनो नांगौ बिसेस जोङो पापफोर दङब्ला पापनि निमाहा बिनांगौ गोसो गाबफिननायजों लोगोसे आरो गोथार कमिउनियनखौ जोङो थारैनो बे ख्रिस्टमासनि समाव नाजावनो नांगौ मिसा बुलि बावनायजों लोगोसे नैबेखौ आं खावलायनो लुबैगोन जोंनि केथलिकफोरखौ माने मिसा बुलियाव बाहागो लाथों बिथांमोना ओंथि गोनाङै गिबियावनो माने पापसिमान लाग्रोनांगोन गोसो गोथारै गोसो गाबफिननायजों लोगोसे नैबेखौ खालामोब्ला माने जिसुखौ मान होनाय जायो आरो जिउआव मैखुनाव नाजावनो थाखाय जायगा थामथिम खालामनाय जायो बेनिखायनो बेखौ बिथांमोना दाबावथों आरो ना नैबेखौ आं बुंनो सानबाय माने आरो फादार ओरैबायदि मोजां जादों दिनैनि गाहाम बाथ्रा नोंनि बुंनाया माने गस्ला गांनैयाव गांसे होनो थोनलायनाय बेखौ ओरैबायदि बरनायदों फादार नों बेखौ एसे मेसेज होबावबा बिराद मोजां जागोन फादार ख्रिस्टमासनि सिगां जन बाप्तिस्मागिरिया जेरैबायदि बुङो रिपेन्ट माने गोसो सोलाय गांनै गस्लानि मादाव गांसे होनो थोनलायनाय बिराद मोजां बुजायदोंमोन आरो नों गोसो सोलाय दा गोसो सोलाय होननानै बुंनाय लोगो लोगो मोननै बाथ्राया फैयो गोसो सोलायनाया माने सेथियाव फैयो नोङो नागारनांगौ माखौ नागारनांगौ गाज्रिखौ पापखौ अयथासार खालामनायखौ अयनाय खालामनायखौ सिखाव खावनायखौ लानसुनि आखुखौ बेखौ नागारनांगौ बे जाबाय सेथि नैथियाव जाबाय माने पुण्य खामानि मावनाय सोरखौबा नों अननाय हेफाजाब होनाय सोरबा गैयि हावदियाफोरखौ एसेबाबो थाखाजों नङा रांजों नङा बाथ्राजों नङा आरजजों नङा माने बिथिं नङा बिथिं माने फारसेनिफ्राय सहाय खालामनाय आरो ना हायाब्लाथ' हायासै हायोब्ला माने सहाय खालामनो नांगौ दा बेवहाय जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जेरैहाय फोरोंदों मोनथाम माबाजों जों बेखौ मावनांगौ मोनसे जाबाय मावनायजों हेफाजाब होनाय नैथियाव जाहैबाय बाथ्राजों थामथियाव जाहैबाय आरजनि गेजेरजों दा मावनाय होननानै बुङोब्ला सासे मानसिया जुदि बेमारिब्ला बेनि थाखाय नोङो एसे थाखा फैसा एसे दान होदो हायोब्ला मुलि बायनानै जाथोंसै एबा मानसिया माने थाखा फैसा एसे दङ नाथाय माने हस्पिटाल थांनो थाखाय गारि मथरनि एसे आंखाल उफाय गैया नों एसे गारिनि बेब'स्था खालामना होदो बेखौ माबायाव थांनो हानाय बायदि हस्पिटालसिम गारिनि बेब'स्था नोंहा गावहा दंजायोबा नोंनि गारिखौ दसे हरथ'दो बिनि थाखाय नांगौ नों पेट्रल डिजेलनि दामखौल' लाबानो जाबाय गारिनि दामखौ दालासै नैबेबायदि खालाम बे जाबाय मावनायजों अननाय माबा मोनसे अननाय नैथियाव जाहैबाय बाथ्राजों अननाय होननानै बुङोब्ला सोरबा सासे मानसिया गोरोन्थि लामायाव थाङोब्ला जों बेखौ गाहाम बाथ्राजों मोजां बाथ्राजों बुजायनाय बानजायनाय गियान होनायजों मोजां लामायाव लाबोफिननाय बे जाबाय बाथ्राजों अननाय थामथियाव जाहैबाय माने आरजनि गेजेरजों अननाय जों आरज खालामोब्ला सासे मानसिया गोसो सोलायो आरो बे गोसो सोलायनानै बेयो गाज्रिखौ नागारनानै मोजां लामायाव फैगोन दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ पापिफोरनि थाखाय जों बिनानै होनांगौ सोरबा सासे माने दुस्थ' लांसुनिया मानसिनि थाखाय जोङो बिनांगौ बा उदै बासिनांगौ बिदि खस्थ' खालामोब्ला बे मानसियाबो माने गोसो सोलायनायनि बोरखौ जोंनि बिनायजोंनो मोनगोन आरो बेबो गाज्रिखौ नागारनानै मोजाङाव फैगोन नैबेबो मोनसे गिदिर अननाय नैबेबादिखौ जों मावनांगौ दा बेफोर गासैबो माने पुण्यनि खामानियावहाय थाङो
आरो बुंदों माने बाइबेलावबो बे दङ नोंहा गस्ला गांनै दङब्ला गांसेखौ नों गैयैजों नों रानदो सोरबा उखैनि जानानै फैदोंब्ला नोंहा दंजायोब्ला एसेसो जानाय लोंनायखौ होदो सोरबा लंथङै फैयोब्ला एसे गाननायफोरखौ होदो बेबादि सोरबा गांनानै फैयोब्ला दै गिलाससे नोङो होदो नोंनियाव दङ बेखौ गैयाबाथ' गैयासै दङबा माने होनांगौ बे मोनसे जोंहा मावनांगौ हाबाफारि बिराद हामजायो ना बेखौनो जोबोद हामजायो दा बेखौनो आं फोरोंनो लुगैबाय दायो जों गोबां फादार पिटार सरेल पेरिसनि पेरिस प्रिस्ट बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ खोनानो मोनबाय बेखायनो फादारखौ हाजासे हामबायनाय थाबाय बे सम आरो खाबुखौ होनायनि थाखाय जोंजों लोगोसे सम थांहोनायनि थाखाय दा बेखायनो गोजोननाय थाबाय फादार हामबायसै थेंक इउ स' माच हामबायसै बयखौबो गोजोननाय थाबाय